सफैबाय। ओमफ्राय आंसो माला मानसि फाथायहरखो? मानो पुलिस केस होआ? एसे बुजिदोलै नोङो फिलिया बिमा। नों जाय मानसिफोरखौ फाथायहरदोंमोन बिसोरजों मोजां रायज्लायहर, नङाबा खोथाया बोरैबा जागोन। आरो जाय मानसिजों आं दंफैयो बे मानसिनि मोदोमाव लावथि गोलैनो मोना आरो बेखौ जेलावबो सोनो मोना, दोननोबो मोना। बेहा न'खराव रावबो गैया, फिसा हौवा सासे दं, फिसाखौ फोरोंनायनि बेहा दायथ' दं। औ नों बेखौनोथ' बुजिदो, ओंखायनोथ' आं हले बुंहरखाबाय। बुजि दे बुजि प्लिज अननानै। आरो आंखौ लांबाबो नों जेबो खालामहैनो हाया। आं बुथारजागोन, बुग्लिजागोन। नोंखौ मानो बिदि खालामो? आं थासान्दियाव जेन ना गाज्रि खालामो ना लंथं थुनानै आंखौ ससियेल मिडियाआव हगारो ना भिडिअ खालामनानै हगारो, हगार। आं गियाबो, मोदोमाव खोमोन दोंसेबो मावाखै आंहा। आं थासान्दियाव फैनायाथ' सफैखाबाय मानसिफ्रा, दसे थानानैनो भिडिअआ भाइरेल जासिगोन। मा भिडिअ हगारखालायखो नोंलाय? बिदि नङाथ' र'। मानो नों फाथायहरनाय मानसिफोरानो गासिबो इउटुबार जोब्बा, बिसोर मानो भिडिअ बानाया? मास मोननै गोमानानै थानाय सासे फेमास इउटुबार हिनजाव, मानो भिडिअ बानाया बिसोरो? बिसोरखौथ' आं भिडिअ बानायनो थिनाखैना। नोंनि खोथा होनबा बेयाव सोलिगोन नामा? खय हाजार घुस होदों नोंलाय भिडिअ बानायनो मोनलायि? आं बिसोरखौ भिडिअ बानायनांगौ नागिर होननानै थिनदों नामा? मानो थिनाखै नोंलाय? नों एसे साननानै बुजिदो, बुजिलाय। नोंनि खोथाजों बेयाव सोलिया। मोजां सानलाय दे, मोजां सानलाय। आं जे सानदों मोजांखौनो सानखादों। आं होनखाबाय, खिन्थु जाय मानसिजों आं दंफैयो बे मानसिया फोथासेबो बुजानोबो मोननाय नङा आरो बेबायदि जानो मोननाय नङा। आं होनखाबाय, आं थांगोन, मोजाङै मोजां थांगोन आं। खोनादोंना खोनायाखै? बुं दे। नों जाय मानसिखौ हमनो होननानै थिनहरदोंमोन बे मानसिफोरनाव फन हरनानै बुंहर, मानसिखौ जेबो खालामनो मोना, मोजाङै मोजां रुमसिम लानानै फैनांगौ। ओमफ्राय आं थांगोन, आंखौ मा खालामो खालाम, आंखौ मा साजा होयो हो। आं रावनिबो गोदै रावाव गोजावनानै फैयाखै, आं हारसिङै फैदों। आं नोंखौ जेबो खालामनो होआ, मिथिबाय? आं गोसो नों गोसोबादि था, नोंखौ आं जेबो खालामनो होआ। सोरखौथ' मा खालामगोन नोंलाय? रावखौबो जेबो खालामा। होमबा मानो थिनहरदों बेयाव? हारे नों बुजिलाय, एसे बुजिलाय दे, बुजि नों एसे मोजां सानलाय। सोरजों रायलायबाय थादों नोंलाय? बिदि नङाना। न'आव फन हरजोबनोसै आं, सब गासिबो गुमै थुमै गासिनोबो फन हरजोबनोसै, खोन्थाहरजोबनोसै आंखौ डिस्टार्ब खालामनाङा होननानै। आं रावनोबो फन हराखै दाबो, नोंनोल' फन हरदों। नों एसे बुजिदोलै फिलिया बिमा। आं बुंदों, आं मा खोथा बुंदों बुंगासिनो दं, नोंनि खोमायाव हाबदोंना हाबाखै? प्लिज ना। आं मोनसे जायगायाव दङ, जाय मानसिया आं फैदों बे मानसिया मोनसे जायगायाव दङ। नों मानोथो थाबाय थाखो? बे मानसिनियाव नों फाथायहरनाय गुन्दाफ्रा सौफैबाय, मानसिया आंनिसिम मोजाङै सफैनांगौ, बिसोरो लानानै फैगोन, मोजाङै सफैनांगौ। नों बुंहरनोबा बुंहर, बुंहराबा जारलासो दं, आंखौ मोनलांनायबो नङा। नों बिनि थाखाय मानो इसिबां सानदों? मानो? बेहा न'खराव रावबो गैया, नोंनि बायदि बिदा फंबाय बिमा बिफा, मिथिबाय? फिसाला सासे दं, बेखौ फोरोंनांगौ। बेयो मालाय बायदि गुन्दाबो नङा, आंखौ गाज्रि लामायाव दैदेननोबो बे लाबाखै। थाखा फैसा न' बां गारि मथर जेबो गैया बेहा, जेबो गैया, थानो थाखाय न' गंसेबो गैया। आं थाखा फैसा लब जानानै बेजों फैयाखै, जेबो गैया, जेबो गैया, गाव उन्दुनो थाखायबो फैया। बेनिखायनोथ' बुंबाय थादों आं नोंखौ। दे आं दं, दे आं बिनि प्रसेसखौ आं खालामगोन, फैफिनल'। आं दं नङा, मानसिया खिन्थु बोरैबा जानांगौबा जारला जागोन। आं बिनि प्रसेसखौ आं खालामगोन, आं दं दे, आं नोंनो खोथा होबाय। बोग्लिनानै लांबाबो आं खिन्थु ओंखारलाङा बिनिफ्राय। नों आंखौ बुथारनो लुबैदोंबा बेयावनो बुथार, आरो जेसेबां मानसि थिनहरदों बेयावनो बुग्लिनानै गालांथों सानैखौबो। होमबा नों फैफिना ना? आं मा खोथा बुंगासिनो दं नों मानो? अनदोना खेबसे खेबसे सान्स होदो आंखौ खेबसे सान्स हो आं नोंखौ गोसोबायदि हगारगोन। आं मा बुंगासिनो दं नोंनि खोमायाव हाबदोंना हाबाखै? नों खेबसेल' सान्स हो आंखौ प्लिस अननानै। आरो आंखौ लाङोबा आंखौ हारसिङै लांथों, बेखौ दालांथों, बे बेयावनो थाथों, बेयावनो खामायथों, बेयावनो जाथों, आदसा बेयावनो थानानै फिसा फिसौ नायथों। दे दे। आं नांगौबा आं हारसिं थांगोन। दे। आरो मानसिया माबा मोनसे जायोबा आरो माबा मोनसे फाव फान्दायनानै उल्थां फाल्थां आं खिन्थु गोसोआव साननानै दंखायो मा खालामनांगौ। नों खेबसे सान आंनि थाखाय उन्दैनि थाखाय। उन्दैखौथ' सानखायो, उन्दैखौ आं नागारनानैबो फैखायाखै, उन्दैखौ आं नायगोन, नों थैजासे नायलांगोन आं। नों जेराव थानो गोसो बेयाव खना हगार खनलायाव दोनगोन आं। थानानैबाबो नायगोन आं। आरो सोर गुन्दाखौ फाथायहरदों गोख्रै फन हरनानै मोजां रायलायहर।